बुंजोबो खिन्थु मैया बाथ्रा नोंनि लोगोफोर बुंनाया रेकर्डआव बुंजोबो मा बुंदों बुंनो मिथिङाव जालायखायो नालाय क्लियार खोथाखौ बुजिनांगौ नालाय आद्रा थानो नाङा आरोखि बुंनाङा आदा दिनैनि बे सावरायनाय माबाया बावनोसै मानसियाबो दायाथ' नुवाखै ना मोजां बिसिम लांला माने दायाखौहाय नोंसोर जे खामानिखौ मावदों बियो बिराद गिदिर दाय जादों आरोखि माने नोंसोरो दाय नुदोंमोनब्ला बेखौहाय गामियाव फरायहरनांगौमोन जोंबो मोजांसो रायलायनो लाखिदों गथिखे मोजां रायलायनो खारदों देना खारबाय दाया सोर मावग्रा सायख'नायनि सिगां दाया सोर मावग्रा बिसोर जानांसिगौ बियो नोंसोरखौ नोंसोर एटेक खालामबाय नालाय बियो नोंसोरखौ मार्डार खालामनानैबाबो खारनो गोनां जागोन गावनि जिबनखौ बासायनो मिथिबाय एक नाम्बार पइन्टखौ गोसोआव ला मिथिबाय दा टारगेट गैयाबा बोरै दासो जागायजेनदों आदा
Anak